गिबिसिनथारावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर। दिनैनि भिडिअआ जाबाय नैबे नुखाबाय लोगोफोर नोंथांमोना, मानो होननानै बुङोबा जोंनि केथलिक समाजाव बा जोंनि केथलिक धोरोमावहाय नैबे बायदि नियम निथिया दङ। बे नियम निथिखौनो लानानै दिनैहाय गथ'फोरखौ ट्रेनिं होनाय जादों। बे ट्रेनिंआनो जाहैबाय जोंहा साक्रामेन्ट नाजावनांगौनि थाखाय बेन्टी ट्रेनिं होनाय जायो। बेबायदिनो माने बेबायदि ट्रेनिं बा बेबायदि नियम निथिखौ फोरोंनाय जायो गोरलै समाव। माने गोरलै समावहाय जेब्ला जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै 9, 10, 11 बेबायदि बोसोराव बे ट्रेनिंखौ खालामनाय जायो। मानो होननानै बुङोबा मानसि हारिया माने समाजाव थांनानै थानायावहाय धोरोमनि गोनांथि, धोरोमा सिगांसिन थाग्रोनांगौ हिसाबै दा उन्दैनिफ्रायनो धोरोमनि नियम निथिफोरखौ आखल आखुफोरखौ मिथिनांगौनि हिसाबै दा बेबायदि गथ'फोरखौ ट्रेनिं होनानै फोरोंनाय जायो। दा लोगोफोर भिडिअआ गोलाव जागोन, आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरबाय। आं बे भिडिअआव होजोबनो हायाबाबो आं नेक्स्ट भिडिअनि आपल'डआव होगासिनो दङ। जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा, नायनो गोसो दङबा नेक्स्ट भिडिअआव नायलांनो हागोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बे माबायाव गोबां नियम निथि दङ, बेनि थाखायनो बे नियम निथिखौ खालामनाय जायो। दा गथ'फोरखौ बरायनानै लानानै थांगासिनो दङ गिर्जायावहाय। दा गिर्जा गखांबानो गथ'फ्रा न'आव थांनो गथ'फ्रा ट्रेनिं होनानै दिनैसिमाव सानबा जाफैबाय। दिनैनो जोबथा बे गिर्जाखौ खालामनानै गावबागाव न'आव थांसिगोन। दिनैनि दिना जोबोद रंजानायनि दिन लोगोफोर, जोबोद मोजां दिन। बे जायगायावहाय गोरलैफोरनि पेरेन्टसफ्रा सफैनानै दंजोबखायो। दा गोरलैफोरनि पेरेन्टसफ्रानो गोरलैफोरखौ गिर्जा सिङाव
Gazani Badani Pride, Sokode, Aroraini Rongjanai, Arodang Jeraubian and Jang Arkatatiujam, Jugjuk Raja say, Sasi Janani Danga, Arhada Bing. Aru biyo आंजों रायज्लायबा मोनसे जिउआ आंनियाव हाबबाय आरो आंखौ आथिंजों गसंहोबाय आरो आं बिखौ आंजों रायज्लायनाय खोनाबाय बियो आंखौ बुंबाय आंखौ नुनाय आरो आंनिफ्राय खोनानायनिख्रुइ रावबो आंखौ साबसिन होननानै सानै बायदि आरो बिनि सोलोंसाफ्रा बिनि उन फैबाय जिरायनाय सानाव बियो खुलुमग्रा न'आवहाय फोरोंनो हमबाय बिसोरो गाव गावनि फरायनायजों आरो नोंखौ साबसिन औवा बाजोंनि बिनायखौ गाबोन रुंसारि होनो थांनाय मामलासारि बियो धुरा गायस'सावहाय बियो फबजागोन जोङो
Aku